나니 하마틀라 부말 배네 응도와 보셔나 붐붐 그단 토정하 브레나토 네 하태는 름래래라 지니하이 응아दै लाबो मारबाय दे आङो आरोथ' अबहायबाफोर थाङोबा खस्थ' जायो न' साइकेलजों बेसेथो थांबाय थानो बाय बोराय जोंहा फिसाजोआ जोंफोरखौदि बेसेबां अनो एबार मादैखौ लानानै हाथायाव स्राय थांनो हासिगोन सानैजों हाबाब हाबै बोराया सालायनो रोंगोन दा बे रोंगोन दे मादै मानोथो रोङा जानो नङा हा बोरैबा गोलैबायनानै खोख्लैबायना आथिं आखाइ दुलुबानोथ' गैलाहाय दे बुरै गिनाङा दे आं मोजां सोलोंनानै हाथायाव लांबाय थागोन नोंखौ एबार दे बेथासना नोंहाथ' जेरावबो सिगां सिगां नङा होनबा दानिफ्रायनो बुम बुम सालायनोनो बेना दे आब'सना जोंहा सानैजों बेरायनो थांबाय थागोन ने आब' ने Sama basuna. Hai Abu Suna, जोंनो माजों आंजों गाखोगोन दे नों सालायबानो जाबाय नुद' मेथाइफोरखौसो सिगां सिगां नङा होनबा नों बेथा दङ आबु सना दङ दा मेथाइबो जादो लादुबो जादो आबौ हा नोंबो जागोन आंबो जागोन नोमाबो जागोन नोमबुआबो जागोन मादै एबार नोंसिनि जिउआवबो खुसियानो खुसि जासिगोन दे आरो नोंसोर माब्लाबाबो दुखु जानो नांला नोंसोर जोंनि जिउआव फैनानै बेसेबांबा खुसि होबाय दिनै रानि हाबाब आब'सना गारि गोदानखौ सालायनो लुगैथारबायबो नामा नोंलाय खस्थ'खा होनलाय मानसियानो ओमफ्राय बोरैबा गोग्लैबा मा जागोन आबा नैबेखौ मोजां दोन दे नाथाय एसेबां बुरजा फैसा सासे मानसिनो हरनांगौ दं खामानियाव नांगौमोन एसे दे होमबालाय दा मोजाङैनो दोननोसै आङो ओमफ्राय नोंनो माबाफोर बायनो नांगौमोन नामा माथो बायनो आंलाय गासैबो दंखाजोबोआनो माथो दे होमबालाय नांगौबा बिबानो जाबायना थांथ'आ दे ओरैनो आङो जेरावबो थांनायानो जाखाया बांसिन माथो बायनो नाथाय आइनोबो हैदो माथो हैया जानो हैगोन रा मोजां मोनगोन न' आइयाबो जायखिया गाव माबाफोर बायना लायना मायो हैना होनसै आरो बेनोथ' अब्लाबो थाखाबाबोथ' नोंनि आलदा जायो न' बेखायनो हैदो आरो दे होमबालाय आइजों रायलायनो नांथार' एसेबां बुरजा फैसा मोजाङैनो दोनसै दे आरो आङो उनाव बोरैबा दोनसनलाबायोबा आरो दाय जालायगोन आंहासो जोंहानावथ' आरो एसेबां गिनांगौ नङाना अब्लाबो फैसाया बुरजा नालाय गिनाय फैलायलाङो आरो नै बेबो गुबुननोसो हरनांगौबा जेखियानो जादोला उफाय गैया दे आरो दाथ' जोंफोरनि जिउआनो मा जालांखो दिनै गोदो माबायदिमोन दायो माबायदि जालांखो आंनि जिउआनो आरोथ' मिन्थिबाय दा सोरां नोंखौथ' एसेबो साननानै गोसोखौनो जाला आङो गाज्रि दा मोनसै दे आरोथ' नोंहा दंखायोना नाथाय देलायबा बेसे मोजां नुयोमोन दिनै आंखौबो इमान मोजां सिन्दुरजों मानसियाबा मोजां नुदों आंखौ दालाय आरो माथो खालामबावनो आबा नोंल'सैखा आंनि जिउआव आरोथ' सोरथो बाख्नायबावनो ने आबा ओमफ्राय थाव थावखौलाय मानथो लाखो आबा बेजों गेलेनोसै मा गावगोन नोङो ओंथ' आबा गोसोथ' जायो खेबसेनो गावथारबायनो
सैनायालाय आंबोथ' सैया आरो आबा दे आरो आबा सना बांद्राय रागा जोंनो हामा मिन्थिबाय मिनिनो गोसो गैयाब्लाबो मिनिनांगौ जानानै फैयो दे आरो माथोल' सानो जेब्लाथ' थांनानै थाखानांगौबालाय जाया दे आबा जाया आंलाय मानो दुखु जानो दिनै नोंथ' आरो नोंथ' आंजों जेब्लायबो थाखागोन आयु हा भासना हा फैसाखौलाय मानथो लाबोलायनांगौ जाखो नोंलाय नोंसोरनो लाबोआबा सोरनोथो लाबोगोन आयै नै हा आंहालाय नांगौबा बिखायोना आबा आरोथ' नोमफायाबो होखायोआनो आंनो आफानिफ्राय लाबाबोथ' आंनिया जुदाना आयै नोंसालानिया होमबाबो इमान बुरजा दोनजायाहाय आबा न'फोराव जिउनावलाय सोरथो सिखाव थानो आयै जेबो नङा दे आफासना नों जुदि आंनो अननानै होदोंबालाय नाजावनोसै आङो मायबा बुस्थुफोर ओरैनो मोनसेसोल' लाबबाबो जागौमोन आबा फैसाखौनो लाबोआबालासे देनां नोंसोरहाबोथ' नांगौ जायोबा बहा आबा आंनो बिदि होनानै दे आइ जेबो नङा नोंबोथ' आरो माब्लाबा नांगौ जायोबा बाहायनो हागोन ना नंनायालाय नंगौ आबा हा फैसाखौलाय सोरनोथो नाङा जायो सानसेब्लाबो माब्लाबा नङा माब्लाबा खामानियाव फैलायगोन आरोथ' नोंखौल' थिग मोनसेयाहाय आं आबा सोरांखौलाय बहाबाव आरो फिसाला सानै मानि दङ सासेया बोरै बोरै जाखो बुजिनोनो मोनला आं बे सासेखौथ' नि जिउखौथ' सानबाबो सानस'नो हाला आं आबा मोजांखौनो नुहुरखाला आं माथो गावनि दाय गोजाना आयै गावसो बिदि खालामना लाजोबदों सानदोंमोनहाय आं गोदो आबा हा बिहामजो मोनबा आराम मोजाङै संसार जालांगोन होननानै गावनि आल्थु फाल्थु बांद्राय अभार स्मार्ट देखायनायावनो बेफोरबायदि गाब्रना लाबाय नङा होनबा दा नायनाय आबा नोंसोरखौनो हा इनि बिहामजो आरो नोंथ' दायो खुसियैनो दङ माथो जुदि गाव गोसो दङमोनबालाय हा बेबो खुसियैनो थानो हागौमोन बिदि मानसिखौथ' बुजायनानैबो लाब गैयाना आयै ओइ आफासना आरो नोंथ' माब्लाबाबो बेफोरबायदि दाजादे सोरां आबा बायदि नै मायाजोंथ' खुनु बिसास गैया आबा सोरांजोंबो हा देनां बे नायाबा नों आंखौ नायगोन ना आबाना नोंखौल'सो फोथायनाय मोनसै आं सासेल' मा खोथा बुंनाय जाखो बेलाय आयै गिनाय फैलायलाङोहाय आबा दाजे जिबायदि जानानै दङ जोंहा न'खराबो आं थानायावलाय मानि सिन्था आं दंना नोंसोरखौ अराय जिउ नायगोन आं आयै जों थानायावलाय मानि दुखु जादों नोंलाय सुखु दुखु जोंथ' आरो जेब्लायबो जयैनो थागोन न' मालायखौथ' मालाय बुंला दे आरो आङो नङाबा माथो बिहामजो ओइ हा नोंसोरबो माब्लाबाबो नांलाय खमलाय दाजा ओरैनो दावराव दावसि जाबा मोनथिबायना मायदि मा जालाङो नंगौ आयै ओरैनो फिसा दावरावबाबोथ' गिदिरानो जालाङो माथो हाजुरि बिहामजो आरो आबा सोरां मोननानैथ' बोजोंनिफ्राय बोजों बासो मोनहैलायलांबाय गैया गासिबो मोजां जानो रोंला बेनोथ' आयै आरो नै नोंहा दुगैहैला आरो आंथ' दुगैदो आं दै माबानानै दोनखाबायमोनथ' दसे थानानै दुगैगोनलै माथो हाखु दाखु बेलाय ओरैनो सान्दुं गोसाफ्राव बिदिनोहाय दुगैबाबो लाब गैयासो ओमफ्राय आफाया बेसे गोबाव जाबोगोनबा नोंहा एसे गोबाव जाबोगोनदां आइ दे आरो जेबो नङा माला गाव माला फैथोसै बे नांथालियालाय बहाथो मा खालामदों बेलाय गैया बे फिसाइजोंनो आबा सोरांखौथ' गारहोनो हाबा गारहैसिगौमोनहाय आङो बेखौ मिन्थिबायना जेरैखि जायाबाबो गारहोनायानोथ' आयै हाबायाबो जाया नङा जाथारदों दा मारै मा जागोनथाय दे आबा सोना जा दे दे आरो आबा सोना आंथ' दायो माम संग्रोदोंना नों जाग्रो दे गाइखेराबो लोंदो आरोथ' थाब थाब देरनानै सेंग्रा गिदिर जानांगौ नङाना बेखायनो ओंखामखौबो बुरजा बुरजा जानांगौ
मेथाइबो जानांगौ हा दे आरो आबा नोंनि नोमाया जाम्बि जाम्थियानो जाथोसै दे आरो नाथाय हले नोंबो आबा खालि जानायजोंल' दिन थाङोबा जाम्बा जाम्थासो जागोन दे आरो नोंबो दे आरो आंनि आबा सोनायालाय जाम्बा जाया दे लेखाबो फरायगोन नङाना ओं थांगोनथ' आरो आबा सोना बुं गोदानजों बेरायनो लुबैलायथारबाय नोंनिया थांगोनथ' र' आबा जोंहाथ' आरो दायो लाबोखाबायना थांबायानो थासिगोन आरो आयु मानोसै आबा आंजोंबो रायलायनो बागुलायो नोङो दे आबा थां दे आरो गेलेलाबायना दे दुस्थ'नो नङाबा दा गोलैलायगोन नोङो हा गोलैनानै आरो गारि जाबा आइदि होनोसै नै माथो आबौ सोना हाबाब नोंहासो मालाय हामेस्टि मोनजादों आबौ मेथाइ थाव थावनो नायनाय मादै गैया अबाव बेना जानाया दोनथ' रायलायनायासो बांसिन ए आबौ दे आरो रायलायबानो जाबायना नोमाजों जागोनथ' र' आबौ जागोन दे आंबो ओमफ्राय फैद' आबौजों थांनोबा दे आबा सोना दाना नों होननाया जाबा लिंहरगोन आं नोंखो खालि दद' नङाबाथाय आबा बेदर जाग्रा सिंहसो जानसै नामा नों होनबा दे आबौ जा दे दद' दंखायोथ' आबौ लाबोदोंना दहायो गोथाव जायोना जाया आबा दायो जानायबासो मिन्थिसिगोन दे थांदो दे आबैजों दसे दे जायखियानो जाया मानो नों थानायखायसो खुसियै थानो हाबाय दिनै आबा नों गैयामोनबाथ' आरो बेसेबांबा हारसिं जाबावगौमोन आङो आंनि गोसोनि खोथाखौलाय बुजिग्रा आरोथो सोरथो दंबावो देनाय बुजिबाबो बुजियाबाबो नोंल'सैसो माथो रायलायब्रा नालाय सोरां मावजि बुन्दा जुरि माथो रायलाया ओमफ्राय नों आंजों दिनै मानो रायलायनो आंलाय नोंजों मानो रायलायनो आङो एसेबां गोबावनि उनाव दिनैसो नोंजों रायलायनो मोनबाय दिनै आरो नै दाबो आं नोंजों रायलायनो नाहराखै आंनाव बेफोरबायदि फन हरबाय थानो नाङा नोङो मानोलै जुदि मानो नोंथ' फन दानखासिगोन नालाय जायखिया मोनसेल' बुंखानोसै आं बहा दं नोङो न'आव फैफिनो ना प्लिज जेरावखि गैया आङो नोंनो खिन्थानो जेबो दरखार साना आङो बास आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानो नाङा बिदि हरलाबाय थानो नाङा नों आंनाव आरो नोंजों थांफिनो आङो देलाय खिन्थालाय बहा दं आं दानो थांगोन ना नोंखौ लायनो आरो जुदि नों आंखौ बेफोरबायदि डिस्टार्ब खालामबाय थायोबा फननिफ्राय ओंखारनानै मानसिखौनो सौख्लायजोबगोन आं दायो मिन्थिबाय ना र' खरा नोंखौनो गिनो आङो सोरां दे आरो जुदि नों जेखौ खालाम गोसो खालामना सौख्लाबानो जाबाय आंखौ होमबाबोथ' मानसिया खेबसे फैदों आंनि सेराव सोरां नोंहालाय मा माइहा गैला ना माथो बिदि दाहोनब्रा माथो बुजिला नोंलाय आरोथ' सोरां मा नोंजों रायलायबाय थानानै जाम्बि जाम्थि जाबाय थानो गोसो गैला दे आरो आङो मिन्थिबाय नुबाय दा फनखौनो दानबाय दा मोनसेबो मोजां रायलायला आंजों
बहा दं मोनथिनायमोनबाथ' दानलायगौमोन आङो। बर'सा बारा माथो दाबो जाया नामा? फैदो दुगैफैदो, अखासो हालायलांबाय। दा दहायनो दुगैखानो थिनदोंमोन आं, बेखायनो अखा हायियावनो। दे माबि दुगैफैदो, अखाया दा बारानिफ्राय बारा हायोबा। दुगैनोसै माथो बेलाय अखा हानायालाय माथो जाखो? माथो जाखोनो, दा अखा हानाया बारा जानानै लोमजाबायनो बोरैबा। लोमजादे आरो मोजांसो ना अखा हानायाव आरामनो। मोजांनो माखोबा, ओमफ्राय नों बाहेरायाव दुगैनोसै ना बाथरुमाव दुगैनोसै? जायोलै जेरैबो माथो जानो, बाहेरायाव दुगैबा बरजा। दे होमबालाय आं गामसाखौ लायना फैनि, नों दुगैग्रोदो दे। साबोनखौबो दोनखाजोब्बाय आं खाथियावनो। दे होमबालाय। आरो दा गस्लाखौ सुनांगौ दङबा दाहाय बहननानै दोनबानो जाबाय। नोंलाय मानोथो सुलायनांगौब्रा, आंनो सुनो हायोना। होमबालाय आं नोंनि हिनजाव माथो जास्रादों।